गालाबायसिगोनलै गालाबाय जासिगोन नै गाला जायगा बिदि अबस्था जायगा बुंबाय मा फासखो हाग्रा जायगा बुंजोबायनो ओमफ्राय दा बेनिफ्राय हरना हरला जायो नामा जायगा इदि बाय रावबो मानियाखैनो बावनो दोनांगौनो बेनिफ्राय गैयाबाबो 15 किल'मिटारसो थाबायलांनांगौ बावखुंग्रिनि पार्किंनि फैसा लाया आरोना दाना मानो पार्किंनि फैसा लुखो उदो दा दासो सानसि नांलाबा उनांनि ओंथि गोनां फोरबो बेनिखायनो जों बे फोरबोखौ मोजाङैनो आब्रुथि गोनां फोरबो हिसाबै फालिनांगोन मानो होनबा जोङो जोंनि हारिनि फोरबोखौ जुदि जों मोजाङै फालियाबा जोङो माने दुखुनांथाव जागोन बेनिखायनो बयनिसिमबो साफ्रोमनिबोसिमबो बोसोर गोदाननि हामलायथि बावहरदों आरो गोजोन मिजिं हास्थायनानै आइ बावखुंग्रि बिमानि जानानै आरज बिनानै नोंथांमोननो बोर सारस्रि हरबाय बे बोसोरा बैसागु बोथोरा बयनावबो रंजानाय फैथों खुसि फैथों अराय सुखि संसार जानायनि ग्रें ग्रें रायजो जानायनि हाबाफारिखौ खुंलांनो हाथों बेनिखायनो बिमा बावखुंग्रिनाव आरज गाबनानै बोर जासि हरदों गोजोन्थों जोंनि भलन्टारि चार्च कन्टेसराबा नोंथाङा हाजोथिं जानो रायज्लायनो दोनलाय खालामदो लिरनाया बावखुंग्रि
बावखुंग्रि गाखोनो हाबा है गाखोनो हाबा दाफै लागायनोसै आंना जायालै बांद्राय जाला दाना बोरायबायना अभी तो टॉप से सभी लोग हैं ये है ना मैंगो खाबे मैंगो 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 आइसक्रीम मैंगो आइसक्रीम मैंगो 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 खाबे मैंगो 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 ना खाबे मैंगो बा मैंगो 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 बनाना नहीं बनाना बाथौनि बाथौ दंबावो बाथौ खुलुमफैदों मानसिफ्रा बयबो terus wah sakit
Dagang. हाब बोरै मोखांजों मोखां जालायलायनायसो जाबाय दालाङा बायसिगोनलै दालाङा बायनो हासिगौ नै दालां जाया बिदि अबस्था मोजां टाइमाव